थाङो आरो गांसेयाव 100 पिस गाहामा थाङो माबाजों रिटेलारजों आरो हलसेलारजों बिदि साननो हायालै बिदि साननो हाया बिदि साननो हाया 850 थांबाय न'खरनि मानसिफोरनो मा लादों जेबो लायाखै मालिकनो गामसा गांसे लादो मान होनो बैसागु बोथोरनि दखनाया गोदान हिसाबै देग्लाय बांसिनानो बिदन सोलिदों बैसागुनि थाखाय बिदन दखना रिगि रिगां फालि आरो ब्लाउस गोजा रंजालि बैसागु बोथोर गोदान बोसोर एबा रंजालि बैसागु बोथोर जितु बे रंजालि बैसागु बोथोरा गेजेराव साननैसोल'सै दा बे साननैसोनि गेजेराव जितु रंजालि बैसागु होननाय लोगो लोगो बर'फोरनि मा मोनसे फोरबो बेखौ बुंनांगौ गोनां गैया दा बाथ्राया जाहैबाय दा रंजालि बैसागु फोरबोआव जितु गाननाय जोमनाय गावखौ मोनसे महर गोनां आबुं महर दिन्थिनो साजायनो दिनैनि दिनाव गाननाय जोमनाय बायनायनिसो दोहौ आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन नैबे राङापारा हालामाव थानाय एमजि दखना स्ट'र आं दिन्थिनो नाजागोन जितु आंनि केमेरा पार्सन बिथांनि गेजेरजों आं बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन जि गोबां गामिनिफ्राय फैनानै दखना बायनायनि दुहुम जिहेतु बैसागु बोथोरा गेजेराव साननैसोल'सै गोबां बेयाव ओनसोलनि गामिनि रायजो राजाफोरा बेयाव दखना बायफैनाय बेखौ नुनो मोनदों जिहेतु गोबां रोखोमनि गोबां गाबनि बायदि गाबनि गावखौ जितु बैसागु बोथोराव साजायगोन गाननाय जोमनायनि गेजेरजों मोसागोन रंजागोन बाजागोन बेयाव नोंथांमोना नायोब्ला नुगोन गोबां लोब बेयाव आइजोफोरा बेयाव दखना बायनाय दखनानिफ्राय लानानै गामसा गस्ला आर'नाइ बिदन गस्ला बेबायदि दखना आरि गाननाय जोमनायखौ बेयाव गेजेराव बैसागु बोथोरा जितु साननैसोल'सै बैसागु बोथोराव जितु गोबां मान बावनाय होनाय बेफोरबायदि हाबाफारि थायो दा बेयाव बिनि गेजेरजोंनो बेबायदिनि मान बावगोन बायदिनि गेजेरजों जितु गोबां बेयाव दखना गामसा गस्ला बायफैनायखौ नुनो मोनदों आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायबावगोन जितु गोबां बेयाव बिथांमोना गामिनिफ्राय फैनानै जितु गोबां दखना बायनाय बासिनाय बेबायदिनो बासिनाय गोबां होंगो दोंगोखौ नुनो मोनदों बे समाव आं मिथिनानै लानो नाजागोन सासे दखाननि गलादार आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन दा गोबां बेस्थ' दखानिफोरा गोबां बेस्थ'नि गेजेरजों बिथांमोना दखानखौ सामलायनो गोनां जादों बैसागुआथ' देग्लाय मोजाङानो बांद्राय गाज्रि नङा मोजाङानो दखाननि थाखाय मोजां दखाननि थाखाय मोजां दखनाया गोदान हिसाबै देग्लाय बांसिनानो बिदन सोलिदों बैसागुनि थाखाय बिदन दखना रिगि रिगां फालि आरो ब्लाउस गोजा गामसाफ्रा आरनाइ गामसा आरो ओरैनो प्लेन गामसा बेफोरबायदि बेसेबां दाम गोसानि दखना होनोब्ला दखनायाथ' देग्लाय फाननाया बांसिन दाम गोसायानो 25 माने 2500 2500 बेनो बांसिन जादों ओमफ्राय बे खम आरो बिदना बांसिन बिदनाथ' मेरला दं किसुमान माइदि बिदनफ्रा 800 आरो जिहेतु बैसागु बोथोराव गोमो बिदन बेनो बांसिन सोलिखायो बेनो सोलिदों रिगि रिगां गोजायाव गोमो गोनां आरो गोजा ब्लाउस बेनो बांसिन गस्लाफ्रा वासकोट आरनाइ गस्ला हौवासाफोरनि थाखाय माबा गोदान मडेलबो फैदोंमोन गोसोम वासकोट आरनाइ गोमो सुनाय ओमफ्राय बियो दा जोबथ'बाय गैला माने क्वालिटिया बेनो आरनाइ गामसा जिहेतु गोबां बेसेबांसो दखनाफ्रा थाङो सानाव बिदिनो आरो एसेबांफ्राय बुंनोबो हाया बिदि माने लावगि बिदनफ्रा थाङो आरो गांसेयाव 100 पिस गाहामा थाङो माबाजों रिटेलारजों आरो हलसेलारजों हलसेलबो हरो आरनाइ थाङो बेसेबांसो कास्टमार फैयो बिदि साननो हायालै बिदि साननो हाया बिदि साननो हाया लांगा दखना गांसे लादो आर'नाइ लादो गामसा लादो आरो गस्ला गांनै लादो बैसागु बोथोरनि बेसेबां माबायदि 850 थांबाय न'खरनि मानसिफोरनो मा लादों जेबो लायाखै मालिकनो गामसा गांसे लादो मान होनो बैसागु बोथोरनि